आफादा दैमु नोगोराव जिहेतु दानिफ्राय होंगो दोंगो आरो बावला मा बुंगोन सार बर' फरायसा आफादनि? बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा नैबे दैमु नोगोर दिमाकुसियाव फैबाय थानाय 9, 10, 11, 12 बेयाव खुंफुंनो थांगासिनो दङ। मिरुजों लोगोसे जिल्ला आफादाबो बेयाव खुंफुंगोन। आरो दिनै जिहेथु जथुम्माया खाथिथारसै, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव जिखिनि बानजाय आफादा गासै जि प्रिपेरेसन खालामबाय थादों बेखौ जोङो खौरां लानो फैदों। आरो आंजों लोगोसे बे रिसिपसन कमिटिनि वार्किं चेयारमेन दङ, खबर लाफैदों, गोबां खौरां लाफैदों। जोंनि दख'रा जिल्ला आफादा बेयाव नांथाबनानै दङ। आरो जिखिनि प्रिपेरेसन जादों दासिम जथेस्थ' प्रग्रेसा आवगायबाय। थेवबो जिखिनि मावबावनांगौ दङ, समा जिहेथु आखायाव सप्ता खनसेल'सै आरो बे दैमु नोगोराव गासै नेपालनिफ्राय, बांलादेशनिफ्राय, त्रिपुरानिफ्राय, मेघालय, वेस्ट बेंगलनिफ्राय, दिल्लीनिफ्राय आरो आसामनि दाब दाब जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन। आरो बिथांमोननि गासै थान्दै बिथांमोननि थानायनिफ्राय लानानै बिथांमोनखौ जिखिनि मोजाङै जोङो बेयाव बरायनांगौ, बोजबनांगौ, लोगोसे जिखिनि सावरायनो गोनां बिथिंफोर दङ आरो सेमिनार लादों, गोबां मोजां मोजां बेयाव हाबाफारि लानाय जोङो नुदों। आरो जिहेथु प्रग्रामा अलरेडि ओंखारबाय, गोबां राज्यपाल बिथांमोन बाहागो लाफैगोन, आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लाफैगोन, गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लाफैगोन। आरो केन्द्रिय जि माने सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। मिजिंथिदों बे मोनसे हिस्ट'रिक आरो मोनसे बर' हारिनि राव थुनलाइनि जौगानायनि बिथिङाव, हारि दानायनि बिथिङाव आगानसे सिगनिफिकेन्ट बिहोमा होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जेसेबां हाबा मावनांगौ जोङो मदद होगोन। आरो बानजाय आफादा मैखोमै साब कमिटि आरो गासै दिमाकुसि, भेरगाव, खाग्राबारि, भेरगाव आरो उदालगुरि जिल्ला जि थुनलाइ आफादनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोना थैसों थामसों बिथांमोना फुंनिफ्राय मोनाजासिम खामानि मावदों। बोथोरा जोबोद गुसु, थेवबो हाबा मावनाया थाबथायाखै। कालसारेल साब कमिटियानो जा बा एगजिबिसन साब कमिटि, बाखि जिखिनि साब कमिटिफोर दङ बिथांमोना मैखोमै खामानि मावदों। आं बिथांमोनखौ धन्यबाद बावदों आरो मिजिंथिदों मोजां थासारिनि गेजेरजों गाजा गोमजायै राव हारिमु थुनलाइ सिबिनांगौनि बिथिङाव बे थुनलाइ आफादनि जथुम्माया माहारिनि मोनसे नोजोर होनो गोनां जथुम्मा जागोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बयबो लोब लोब बाहागो लाफैनांगौ, जेरावखि जेरैखि थाया मानो हारिनि माहारि गौथुमनि जथुम्मा, हारिनि सिनस्रि आफादनि जथुम्मा होननानै बयबो बाहागो लाफैगोन, आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुबुन हादोरनिफ्राय जिहेतु फैगोन बेयावहाय माखासे आलासिफोर आरो थान्दैफोर, बिथांमोननि थाखाय माबाफोर बुंनांगौ दङ नामा? जिहेतु बिथांमोना बाहेर हादोरनि, भारतनि नङा। बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादा नेपालनिफ्राय फैनो गोनां बा बांलादेशनिफ्राय फैनो गोनां जोंहा मेसे बिथांमोन बा कक बर' बिथांमोन जि दङ बिनि गासै जगाजगखौ खालामदों। आरो बिथांमोननि गेजेरजोंनो बिथांमोनखौ लाबोनायनि थाखाय गासै एरेन्जमेन्ट बेबस्थाया जादों। दा बेखायनो बिथांमोनाबो जिहेथु थुनलाइ आफाद गावबागाव माने जायगायाव दंखायो आरो बिथांमोना जिहेथु अर्गेनाइजेसनखौ खालामखादों, थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो जथुम्मायाव बाहागो लाबोदों, माब्लाबा गोख्रोङै बाहागो लाबोदों, माब्लाबा मोजोमसेयै बाहागो लाबोदों। आं मिजिंथियो जे बिथांमोनखौ माने जि गासै जिखिनि बिथिंनि खाबुफोर होनांगौ बा मोजाङै बिथांमोनखौ welcome खालामनांगौ बा बेयाव जोङो रिसिभ खालामनांगौ, बिनि बिथिङाव जेबो जाहाथे लेकिं थाया आरो बिथांमोना जेबो उसुबिदा फिल खालामा, बिनि थाखाय बेबस्था बानजाय आफादनिफ्राय बा थुनलाइ आफादनिफ्राय लानाय जागोन। बेखिनिखौनो आं फोरमायबाय। दिनै खौरां लानानै गोजोननाय मोनदों आरो गाजा गोमजायैनो। मोजां थासारिनि गेजेरजों बियो बारलांगोन। आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय।